प्रेस मिट रिंमा हंखाय जों थांनाय 29 तारिखआव फैला आतुलायखा आतुलायमावल' जों 7 तारिखआव दिल्लीआव नेशनल फेडारेशन फर निउ स्टेट आतुलायखा आरो बाबा राम कृष्ण तमुर बनि प्रेसिडेन्सिआव ओमफ्राय आरो 15टा मतो स्टेट फुड सानायाव फायखा स्टेट फुड सानायाव फायो बर जोंनो डाइरेक्ट साका नर 11 जना मेम्बार एटलिस्ट रहदि थांगे आसुगुई जों लेडिसे थांगा आसुगुई बर बुसकां 2024 नि सिकांफानो उलफानो स्टेट रिअर्गेनाइजेशन कमिशन आसुगमानो नर थुइता दंनि नंगारनि गोबां पार्टी तिब्रा लेन सानै बा गोबां लेन सानै थुबायका ताव नर थुइता दंनि नै जों दिनै ताइसा दिनै आसुलायके 22 तारिख और 22 तारिख दिनै स्टेटहुड डिमांड कमिटी तिब्रा होनो जों जे कमिटी फैला दिनै पूरा डिक्लारेशन होनाय चेयरमैन का आं अगुर देवर्मा वाइस चेयरमैन का विजय टाउन थांफायो आगि गुवाहाटी दंनाय देवर्मा वाइस चेयरमैन का कृष्ण मोहन जमातिया एक्स एमडीसी कन्वेनर के जाफू जॉइंट कन्वेनर के पवित्र कुमार जमातिया जॉइंट कन्वेनर के रमेंद्र रियांग ट्रेजारर के नबी त्रिपुरा उनकाय मेम्बार उनकाय विशु कुमार उत्तम उनकाय मेम्बार मिलन उदय मानिक जमातिया अमित देवर्मा बसन देवर्मा बुलु देवर्मा मानलाय अमन्त्री जों 14 जाति दिनै कमिटी डिक्लारेशन ओ कमिटी बुसकांगो पुइला गवर्नर बाय डेपुटेशन लायजांनाय तांगुइ तामताम लाय जों खाय स्टेटहुड डिमांड प्लस आरो जे ताबुनि कुकी मणिपुरिनि आइ इशुनोबो जों नाय ताइ रोमानि स्क्रिप्टनोबो जों कायसा थेपायनाय ताबु ता बार्निं इशु ओ किरो आबन्ति जों बुसकांगो डेपुटेशन नाय बुसकांगो माने बुसकांग इतो ताबु जुन मासोता बा जुननि फार्स्ट उइकआव जों को अपॉइंटमेंट सिक खालायगोन बहुत आप तो जों थाइमे बता किन्तु जों जुननि फार्स्ट सप्ताहआवनो रोजागनाय पॉलिटिकल पार्टी नो जोंनावबो मुभमेंट कमिटी ताबु जों पॉलिटिकल नि डिक्लारेशन मुभमेंट खायनाय मुभमेंटआवसो जों ताब थांखिनाय कारण बुइतो अनेक तिब्रालेन बुङै मुभमेंट खायखा गोमांगा गुंखा जोंना फेमलका जों फेमलनाय फाइजिं थांगिया I want to do a movement committee. तो पार्टी साफ है क्या तंगनाय ना कि फ्रीडम नॉर मिशन समझे जों तो फ्रीडम फाइ सां थांनाय स्टेटहुड डिमांड कमिटि नि तै जे अन्न सानि तंगनाय रंग तो लगे ना जे अन्न सानि तंग ताम लगे दिंनाय जों जेमन नम दि ताबु 15 टा हंका आं मियानो कोनि अंद्रनि नेता बाय कक साबो एबं आरोनि जे गोबां माजे सानाय कक सालि दङ अ स्टेटहुड डिमांड तै बरबो जोंनो बुसकांगो जंतर मंतर कबगो उत्तर पश्चिम प्रदेश नि उत्तर प्रदेश नि फाइदिनि कब दङ थानाय जों आरो आंदोलन तो गोमां खा स्टेट को थांलाय दिनै लामा कासुलाय क्या दिल्ली जंतर मंतर थांगा ताम खाया दङ नरले बम हाय आंदोलन बाय तो मान को उंजा बुइको माया हलिन साइ साका जेमन आईपीएफटी त्रिपुरा मा थाका मा थांगा दिल्ली मुभमेंट खाय थांगा बरो नक बयतकरिखा हानबागे नक तेबो आं तो इनभल्व दङ आईपीएफटी को 90 आंबो इनभल्व दङ 4 तारिख जुलाइ आं थांगा आफुनि खाय थैमेबले एबा आं बुंकाया हपुंगाय मेमोरेंडम सिनेर ताव डाक्टर बुंबायखा हपुंगाय आनि आफ्रु सिटिन ओनलि 3 जना सिकाया 25 जन दिल्लीनि बररो फाया आइके खाय फायमेबले खायमान तो लामा कासुका आओ कासुका लैंड मालिया पावर लैंड मंगा लैंड खाय मालिया पावर लैंड मंगा आबो बिनि नाहारमानि से पावर लैंड होंके बा स्टेट फोटो कुछ करके पहले माना बा एकटा जेता आगी इंदिरा गांधी जोंनो 16 रिफ्रु कांग्रेस नील आ जरा कांग्रेस ट्यूजेस नो इंदिरा गांधी वो निजे फाइट छापायका नरक न 16 रुवानो नरक आंबाय एलाइनदि ठीक 2018 बो
BJP তো নি যেন একটা গ্রেট যে অপরচুনিটি তোমরা আবো जों লস লাইকা আবো একদম লস লাইকা ওরা BJP বখর বসে মাংলা খামো ধরো যেহেতু মুভমেন্ট কমিটি কাছে পলিটিক্যাল পার্টি হিসেবে তো পার্টি সম্প্রসারণ নিয়ে একটা ব্যবস্থা তখন নদী যদিও আপনি কক সালিয়া পানো পাবলিক রিলেশন নং বাহাই দং নাই Public তো- সাপোর্ট নাঙ্গো অর নাঙ্গিয়া পাবলিক তো সাপোর্ট নাঙো পাবলিক সাপোর্ট নাঙো তুমি ফাইজাংখাই जों ওয়েলকাম এবং ত্রিপুরালেন্ড নিতুই গাमि गामि थाङैताय एवारनेस खालामनांगौया जों हायनांगौ इरायनांगौ जतन सिजादा ताब लामा सहै स्टेटहुड नितै फाइट खालायो बा स्टेट अर्गानाइजेशन कमिशनफोर जाहाथे जोंबो दिनाव लिस्ट होनाय जा आबहावाखै जों सारा भारतवर्ष जे स्टेटहुड सानाय रंतै ताव कबगै दङ मियाबो आं वाट्सएप कायदि रहका साब साब सान आप सानो ना এবং বড় বানা রহরি দङ जों खालायो आइदा बस kan to loksoba election nor oro keblo dayai naki je central sarkar tongnai borok bai ke thoi gori pan thaini bagi salai kemo दायनाय दायनि कया स्टेटहुड साबनाय बा जे ग्रुप नायखा नर गुजादि स्टेटहुड नि तै क जों बुजानो बुजा स्टेटहुड सानाय भोट तो मा सानाय ब्ले स्टेटहुड एक डेमोक्रेसी कान्ट्री तो खिदा भोट मा बुजानाय जों ओ स्टेटहुड डिमान्ड कमिटि फाना बुंमै जों मा बुजानाय दा साद मथाब तो सानै दंब्ला त स्टेट हट डिमान्ड बा आईपीएफ तो सानै mo दं tharo notice berai tabo je boran bi khombai khai jong no hi jong ta आं कक थाखाय हयथ' जाया फान हमनाय बुं बा दं बिखौ सैवा कक फान कमेन्ट खायनाय खायसेया इन्टरलकेटर उंखाय बलांबाय केन्द्र फाइट खायसि माने टक तोसि बन मिडलमेन हरो ए नोंथांनिबा बा बिद्रां हरबाय आगिता नोंथांनिबा बुंबाय मालाय तांतो तिनि महाराजा तो फैयाबले बलंगियाबले बो डाइरेक्ट अमित शाह होइसे मालाय दंहाय स्टेट हुड प्रोवाइड खालायदि जों खोनादों निखौ BJP नो गभर्नमेन्ट सापर्ट थाइमानो हाय बुंमानब्ले साइमानखमब्ले केनबो डाइरेक्ट मालाय दंमानो मालाय माया केसे बलं बरो केसे हुजागै क खालायने ए एके बिसर दांबा एके बिसर थारानो बरो रसिया बारि दङ मालाय फायदि धनके मालाय ए नो ताम ताम नाय आपसे प्रजोर लैनाबले अबथ बलंगियाबले महाराजा तो बलंगिया tamu wan suk nang obo kendro da mo thra thui jong na buwa gara pablo ta tal sai dong आं थुंगहनि केबन सालिया कारण बुपति हिमबा पाब्लिक नो उलो बिचार खायनाय बुग्रा दा थुं inde logo to shobo to omit chha to sakana amle अमित शाह दा था बा बुग्रा दा थुं BJP थुंगाबो पाब्लिक से नायसिनाय ता आं आगे बागे साइ म थुंगो बचा बंकाय একটা কন্ট্রোভার্সিয়াল কগু হেলা গনেক বড় মানে সাজা গিয়াং सयता कथा कइले बन्नु बेदर माय ngamusunya नुखा गोबां मान नुखाबले बबाय खुरकाय टिब्रालेन जे साया हाय सिं सिंके दङ ngै दंले 28 तारिख जे समय इको সাংবাদিক সম্মেলন গো বিজেপি রে গায় তাউনি মন্ত্রী তাও এবং তাও দল ইয়াকা বত সাত ফালিয়া নং টিব্রালেन তাম हमप्रबो फाट फाट बसाय थाङो पाब्लिक नु गियादि बाबो नुबले अब्ला ताइ सायनो ना नांसि हाय नुबि दं ओंखाय दिनै हाव बय फाय बुंफायजा साबुफायजा आगि दंनाय खालायजा खालाय दंले तावबो दल दल नै खालाय दङ এবং तावबो जोंले टिब्रालेन नायनि नाय दङ किन्तु आसल पुरखाय गरै आबोन public comment kok sa wala sin sinai je nang saka intel logo to nei kok no reaction be kai nang public be sida hanya sajana ni sajana sini salia tapu nang je katal om ha ke tai sa movement committee ba party hi khau ka ka bui hi sau nai ung sau ka nei tam sanai public ro om no ti कारण आं बर'नो स्रोङै स्टेटुट थाइया तो आरो एबं दिनै बुगुरा सावयो आं स्टेटुट थाइया आं दिनै मुइतु खायनो आगि एक्स TSF प्रेसिडेंट बिश्वकेप कुमार देबबर्मा ब थैजालाहा बनि कायसा पुस्तिका दङ जे जुटनि आमाल त्रिपुरा दुइटा कुमिनो लामा कायसा बेंगलाय सिंनानि कायसा ATC एरियानो स्टेटुट थानानि आवाज बिनो आं 2002 नि सिमि मोटामोटी जों कैंपेन खायदोंमोन दिनै जागा सफैया खाले आं तो बस हावि खायमे एबदा बुइ तो नाय न
korong bor kia karon je boro no Tibraland da san humakai phat butai thango boro ke kuno hiya bole guri fil khai tong le ang khai usakango kisa Delhi tong sori Tibraland thamate tam sigom bono subol bumi baise ano sui tong sibole yes ang dol IPFT waisa IPFT dang IPFT tlangi thanga bisa mutri tongga kuno ungko non phang tong kai tai bisa tlangka ebong apron nung wisiwa ano raja tlangoi tam sigom bono thanchani maribo chithirmani ebong ano north east new saka te tamohi nung ang to final melia dol bai salaise ang raja bai milia ba decision nai abo doli puran jaga কিন্তু abono namati sano party jakai dekha ebong chini bugrabo ano uko kuno pa milia mane tam sigamu uklo ko dagalia bojas kaisa uko khai ano kaisa phade kile ma hinga anga chithi jata ya khai tini borok omti reaction la kamu kenda 28 tadi ko boradani nogo thang dong yo IPP tero angkai bono chithi eko telepon khai bo boya ta ya ngang tam salla Jangan ni je tahu ni komiti ni demand ke edisi area ti yang lain yang gerata je jauh yang jeng edisi area ti no karon siksidil salsa engna tongmaya এবং 1983 সাল নিহারঞ্জন লস্কর সাকা বাপুর স্টেট হোম মিনিস্টার পার্লামেন্ট যে ত্রিপুরাও siksidil engna tongmani nung tamihin obimor সমর মুখার্জি নঙ্গান আবার বনসং বসাকা ত্রিপুরাও 16 জনা বাগৈ ফেস্টিভ্যাল বিয়া বুগলিক ভাবে রুদাই করি মুংসা করি রিমেয়া ওখানে সরাসিও 16 এরিয়া না বেস্ট খাইছেন স্টেট হুড সারু আর্টিকেল 2 and 3 जों ओकया तामसिमो कन्स्टिट्यूशन सुलेसन सायाते कन्स्टिट्यूशन अलरेडी मेंशन खाया 2 आवना नंगदि ता लादाख बसानि दं इउटि मामा फानति दिल्ली बसान दं स्टेट केथिन ताम अपराध बा जोंथ भारत बिकांना हियानाब्ला हां चिन्ति प्रासाद से ताम वानसु जारा इंटेलेक्टि हांदि जारा सुकल चिनि बिसिंगो जे उकरो परताम वानसु और तिब्रासार के मुक्ति दानाय नाया जेमन नागालैंड नि आरो मणिपुर नि कुकिर 10 जना सैरिका सेपारेट एडमिनिस्ट्रेशन बरो खाइमाय मानो खाइचिनरन बो ताव 21 एमएलए रेप्ति बाव खाइ 22 स्टेट हु नितै बरो कैसा सिग्नेचरि मानो केन्द्र न फुनुगिरि मानो नों स्टेट हु ददि त्रिपुरानि तिब्रासार नि अस्तित्व रखान बगिनि सैले मानो साइमे तिनर नरिया साइतंगो कुकिरम नन फुनुगिरि मानो खिताम रियांगे बन रेडिदा ओके ओवर सामा अपरा आंगो इंटरलेक्ट को दा पाब्लिक हेंजंना नि किरमाया कारण राजा बाय तामसेबो कैसे को खांकाय पुं खानो फेस टू फेस खालायखांकाय बर' मिबखाव सेन्टिमेन्ट नाय नां आफ्टर ऑल चिन राजा तांचिं चिन राजा न हे जों काबै बाय उनको मानि दङ अर्गानाइज खालामना दङ तांनि बन हेन एकटा सेन्टिमेन्ट जे सेन्टिमेन्ट ओरै राजानि एगेन्स्ट आं कक सानानै नाया तो ओके तां बकिसा सान चिनि जाफु चिनि प्रेस मीडिया रंग जोंतिनि सेकेंड टाइम चिनि स्टेटहुड डिमांड कमिटी नि मीटिंग आसुलायमानि चिनि तिनि जे सिद्धांत नाहारजाकमानि आबो चिनि चेयरमैन सार चिनि अवर सार बाय बिनि बिसिंति साखलायजाखा आइकुना आंगरा तैसा सापिनाय चिनि प्रोग्राम आइनि सालो जों पुइला गवर्नर न डेपुटेशन निनाय आबनि यागुलो चिनि तेकिसा सिडुल खालायजाक दङ आइनि सालो जों गुवाहाटीआव कायसा चिनि जॉइंट कन्फारेन्स आसुजानाय आरो आसामनि जे आलका स्टेट सामनाय ग्रुप बाय आसाम ते नर्थ ईस्ट नि जतनि ते जों त्रिपुरानि आरो मानजानाय ओमफ्राय चिनि अगर सारनि बिसिंति खोनागा तेबो जों दिल्लीआव जे प्रोग्राम खायमारक आबरक ओमफ्राय आमाय किनो चिनि
tei sini committee no khwarna bagai जों district wise sini फाइनि सालो convener chongjangnai जों abo teisa फाइनि सालो जों abo saklainai sabno daitya rijaka ama ke sini movement no जों tebo krak khaisarna bagai जों jotono kobongnai jara naki statehood no sajaknai alada rajyo khlainam sungnai additional tui borok jekono party o tongthon phiaba party ni bairati khlai sini logio sungbai gdalnani khon tebo borok ni party ni ngi no sungbai jori support khlaima khangkai sini movement no sungbai jori tongma hangkai belai kaham sungaba belai sajago kai sung aro kuno bo party ni hiya joto party no jodi sajagi tong hangkai sungbai krungnani khon जों दाबो साथायख्लायो जे सिनि मणिपुरनि जे घटनांबारकनो जों नुखा जों आरो दलबायतनि बिसिंथि बारनि जे सिनिजाक तंमानि बाय कक सालायखा आरो बेलेखाय आबो हामिया सेलें मेसेज जाहायख्लायखा कारण के आरो गवर्नमेंट नि पूरा फेलियर ख्लायो गवर्नमेंट ल एंड मेंटेन रुल्स मेंटेन खायमालिया kaisa jati bai kaisa jati hingsa nangmani pesone जों नुखा आरो गवर्नमेंट नि पूरा फेलियर सेंट्रल नि मिलिटारी फोर्स तो तुइसे आरो पूरा लॉ एंड ऑर्डर कंट्रोल मा खाइजो स्टेट पुलिस तो कमाजाकसे बिनि कुनो आइन शृंखला न रक्षा खायमालिया आरो जों नुखजाखा पूरा गवर्नमेंट नि फेलियर रुंजाखा गाबनि कारणे जों तिनि त्रिपुरा हाबो आमाहान कलाई दङ सिनि बररकनि जेकुनो सेफ्टी नि क्षेत्रे हंका आरने हाइनंगि दङ तिनि आरो मणिपुर कुकी ते माइते रंनि बिसिंते जगरा नांलायखा फियाबो बंनि आरो पुइलाफुर इशू इलिगेल माइग्रेंट न तै इशू दंमनि जेता म्यानमार नि हटे बंग आरो माइग्रेंट फाइ नि इशू दंमनि लास्ट मेच तो हंका आबो कुकी बेस माइते सिंथासु गसिनि आरो त्रिपुरा हास्तेबो आबाहायनो जों दिनै जे त्रिपुरानि आन्दोलन अंखालायमोन सिनि आरो पुइलाम इलिगेल माइग्रेंट नि इशू दंमोन न तेबा इंडियानि रुल्स बिसिंथि बाबो तिनि अधिकारनि थामबा के स्टेट तो तिनि जों नुखा गोबांमा फातारहानि बरक फाइनै न तिनि चीफ मिनिस्टार नि दंगा दिनै ब्यूरोक्रेट्स नि दंखा आमो तो कताल पगलि आमो जतो स्राय कसों तिनि आबोनि बागिनो एडीसी नि जे सिनि रिजर्व एरिया दंमनि आरो जों पावर न अपग्रेडेशन खायन बागै जों तिनि अ आन्दोलन न स्टेटहुड नि आन्दोलन जों तिनि 10-12 बोसोर रंबुइ जों फोरोंलायजाक केपियाबा कसान माजरा सिनि लीडरशिप रकनि बिसिंगो साया सुगिया नुकजमाबाय सिनि आन्दोलन किसा थान्दाङै थाका आबोनि बागै जों तिनि जों संलाखा सिनि सारगोर पुइलानि सिमिनो ताबुक सुजरा जेफ्रो स्टेटहुड एडीसी न तुइ चेकजागो आखुन सिमि बताक सुजरा करियाखैनो आलादा राज्य स्टेटहुड न तुइनि ब करिजाक दङबा जों बननो सिनि लीडरशिप संलाय बिनि बिसिंथि जों सिनि आन्दोलन तालखाय सुरु खालायन नै जों तिनि सानामलायखा ओमफ्राय हायनो आं कबंनाय जत खागोनां हामजांबा गोनां बररक लुकुरक जतनो जोंबाय गोरों फायनानै थुन देसिनि मुभमेन्ट न जों ग्राखाय बिसिगांगो सिनि जेता नांमानि जेता स्टेटहुड न जों दाक्टिखाय सक्सेस खायमानानि बागै जोंबाय गोरोंनानै थुन दाबुक जों थाइसिंगो किसासा प्रश्न खालामनानै खोनागा बाहायके नरनि मुभमेन्ट न सक्सेस खालायनो हिंगे जों दाबो केन्द्रआव 2024 तो लोकसभा इलेक्शन होनाय आरो केन्द्र हापांगो जे पार्टीफोरनो सरकार फायनो हिंगे दाबो सिनि फेडरेशन फर निउ स्टेट दाबो 15टा स्टेट अ कमिटि दङ फेडरेशन फर निउ स्टेट नि बिसिंथै आमनो डिमान्ड दंनाय जे पार्टी हयते केन्द्र दुइटा पार्टी फायनाय सरकारा हयते बीजेपी हयते कांग्रेस जे पार्टी स्टेटहुड रिअर्गेनाइजेशन कमिशन स्टेटहुड रिअर्गेनाइजेशन एक्ट बुंनानै सिगां कमिशन गठन खालामजानाय आ कमिशन न सिनि त्रिपुरानि बुंगो दाजांनानै इंथुनै सिनि सारावगुर सागा गाय जे अ फेडरेशन फर निउ स्टेट मिसिंथि दाबि थिसाजागनाय जे सरकार रि स्टेट अर्गानाइजेशन एक्ट ते कमिशन जे पुइला गठन खालामनाय जे पार्टी आबनो कग्रेनाय बरकनि बिसिंथि खालायनो सिनि मुभमेन्टआ हाकिने प्रेसार होनाय जेते सेन्ट्रल जे गवर्नमेंट आसुगो ब बाध्यतामूलक भाबे
रिअर्गनाइजेशन कमिशन स्टेट रिअर्गनाइजेशन कमिशन गठन खायनायनि बाध्य हमनानै आमफ्राय जों दाबुक जोंनि आन्दोलना जों जारि दनैनाय आमनो पाव